Hello, hello, hello. wnggwn, thank you. wnggwn kakak Jerem Sang. Sematari. Tamanangan. दसे थाथ'दे 10 थाखा होदे सोरथो दं Hello, madam. Hello, madam. Hello, madam. Hello, madam. Hello, hello, hello. ओंखाम जाहैदो ओंखाम जाहैग्रोसै कमेन्ट खालामनाय सोरथो दं ज्रोमानो ओंखाम जाहोनो थामनिलायालाय माबोरै राव थाइसो गानलायो जालायखो नोंगौ माबायदि नुदों लाव नङा आरो मैदुफुलसो ha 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 anh xin आं सिंगेला सोर जाखो मिनिफैबायहाय आंखौहाय रादाय नायनि आं आइदि सोबाव ओमफ्राय मा होनदों गावनिखौ Hello, good afternoon, assalamualaikum. Waalaikum. Hello, hello, hello. Soरथो दं दे कमेन्ट खालाम सोमदोन good afternoon, thank you सोमदोन मोसामोन BTY लाइक होआखैबा दे सोरथो दं लाइक होदो दे आं आइडि हरगोन दे दा र' कमेन्ट करो कमेन्ट गाइस 3 मिनिटखौसो मिनिनो रावबो लाइक होआखैलै सयथिबो आं होना लानायसैलाय मोनसे लाइक होदे आं बिजि दे डिउटियावसो दं अके दे गेरेमसा डिउटियाव दं नालाय मिनिनो ओंखारदोंला आं फाग्ला बिदि जायो मिनिनो ओंखारदों आं नंगौ होमबाय आं लाइक होबाय आं लाइक थेंक इउ आं संगोन होनदों आरो नैबे नायनोसै आं सोमगोनलैनो आं सम गैयालै होनदों ओमफ्राय आं लाइक होबायथ' लावज्रोम गामाखो आरुन बसुमतारी दिनैलाय मा गानना फैखोलै दिनै मिनिनो ओंखारबाय थाबनिल' जोंनानो आं सिंगेलाव मिनिनो ओंखारबाय आंबो मिनिनो ओंखारखाबायबा
दङरा र' लाखिगोन आं बेखौ आंनि नै प्रिटियावहाय ब्लु होनो मोनाखैलै ब्लु होना लानायसै आं ओइ सोमदोन बे प्रिटियाव लोगो जाहरबाय नैबेहाय आं ब्लु होनि दे नोंनो होदोंमोनलाय नैबे ओंखारफैबावाखैथ' दाबो नै दे ब्लु ओंखारफैबाय नै ब्लु प्रिटियाव लोगो जाहरदे बेबो आंनिसो दे आं हरफिनगोन जाबाय मिनिनो ओंखारदों आं गेरेमसाया बावा मिनिगासिनोहाय सयथिबो गावनाबो मिनिगासिनो थुत गेरेमसा बहा बहाजा मिनिनो ओंखारबाय सयथिबो आरोबाव सोर जाखो आरोबाव बायदिसो होबायना आं मिनियानो थिगखानाय जायो हलि मलि आं खिनो ओंखारदों र'दोंखै बाजै जाला आं मिनिनो ओंखारखाबाय नोगोर अयथासार गरमबो नायबाय था बेखौनो आं दा माबानासो दोनबावगोन र' दै र' दोनना होनां गेजेरावनो दै थांबायसो नै जाला इयो नाय आं फाग्ला जाबायलै दिनै दै आइदिनो फैजोबबाय आरो बिसोरो सयथिबो आं सिंगेलाबा सोर ओमफ्राय आरुन आंबो न'निल' आं फरायलालै नोंसिनि कमेन्टखौ गानो दैमुनि निजिरा आदै आं मिनिनो ओंखारखाबाय नोगोरनो बिदिनो फैजोब्बाय आरो बिसोरो सयथिबो सोर फैदों बे दैमुनि दावसो जाखो फाग्लानि मिनिहैखाबाय दा नै दे कमेन्ट खालाम मिनिनायजोंथ' जाया आंबो आंनिजों कमेन्ट खालामना लागोन बादामालि गांसे बायना लाबोना गानहोफै एबार मैगङावहाय आयौ सयथिबो थैगोनलै ओइद मिनि सोरनो नांगौ आं सिंगेल नुजालायो खावसे नायबाव नामा नै नायबाय था बिदि जाबाय मेनजों फैदो दे सोर नायदो नांगौ बाजै फरायबाय नायबानो जाबाय फिथाइ
Bim bay nó khăn được khó good Search dong di comment खालामरा मेनजों फैदो आइडि नांगौला आइडि हरनायसै आं खय मिनिट जाखो नायनोसै आं 10-13 मिनिट जाबाय नावा होफैबायलै गाबबायबो बिनि आयौ मा होनो आयौ आं दा सोलायफिनगोन नै बबे बाजाराव लाया र' भुटानाव लायनाय भुटानाव बथला बाजै होनना बुंबाय ओंखारबाय लांदिनैहाय आयौ मा गाननो बेलाय आइदै उन्दुनोसै गोनां कमेन्ट खालामदो कमेन्ट सोर दं बिश्वजित थांबाय नामा बबे बाजाराव भुटानाव सोमदोन दंमा दे माबा हरदो दे कमेन्ट हर आं आइडि हरनि आंबो हर माया आंबो हर जाखो आंनो हर मायाखौ आंनो हर जानि ए लांफै बायना लांफै भुटाननिखौ नायहैनोसै भुटानाव माबायदि मोनो सोमदोना माबा हरना हराखैथाय लोगो जाहरना जाहराखैथायहाय आइडि हर नों बबे खराव आइडि हरनांगौ रा नोंनोलाय आइडियाव खि आइडि हरनाय नामा 304 दे सापर्ट होदो रबारा आइडिनोथ' हर आइडि हरना बे प्रिटियाव लोगो जाना जायाखै नों सोमदोन प्रिटियाव लोगो जाहरनायसै दे आं प्रिटिजोंहाय आं बे प्रिटियाखौ रिटार्न हरदे नोंबो गावनि फुल भिडिअ'आनो गैया नै ओमफ्राय आं बोरै नै खोनासंखा है नैबो माबा खालामग्राबा जाया माबानि रानिं बांद्राय दावराव दामनो हायालै दाखालि ओरैनो कभारेट फैजोबदों आंहा जागोन दे होनदों अबेदियाबो मोजां बिखुङाव गथ' बानानै हायो नाम सार्च खालामहर माबानो हरबाय दे आङो सोमदोन लोगो जाहरदो दे आंजोंबो ओमफ्राय बेथ' बयजोंबो लोगोजोबखा आङो आइडिसो लानायसै दै गेरेमजों लोगो दंना गैयामोनथाय र' नाहरनि दे आं नायनि बिश्वजितजों लोगो जायाखै आङो हरनोसै दे आङो बिश्वजितजोंबो wnggwn आंनो हरफिन दे बेखौ आं कमेन्ट हरगोन बिश्वजित बे प्रितिजों लोगो जाहरबोदों बहाय थांखो गेरेमसा बिश्वजितजों हरनो गेरेमसा बे प्रितिजों लोगो जाहरदों
आइदि हर बा थायालै बजें ओमफ्रायलाय मबेहाय आइदि हराव एमजिया फाग्ला होफैबाय माथो लगाव सोरनि बेलाय आंनि नामा माथो लावजोंनाय एमजि जोहोलाव जोब्बाय खोमा खामबाय आंबो दे र' दे आइदि दङ दे आइदिखौ हरगोन दे आं बे मेनजोंहाय सोरखौबा लोगो खालामाखैना आं बेखौ सानजि फाग्लि थोद मा होलाबायो गोदाव सोराव गोथाव सोरावसो जाबाय नों गोदाव सोराव होनाया बिदि जाबाय बारा खरा होनो हालालै आङो नोगोद एसेयावनो एसे कभारेट फैग्रा जादों आंनो कमेन्ट खालाम दे आइदि नांगौबा आं ओंखारथ'बाय दे डिउटियावसो दं दहायनो ओंखारनो होनदोंमोन नोङो ओंखाराखै दाबो दहायनो ओंखारनो होनदोंमोन बिसोरो सालाब्रा आइदिनो फैलाजोब्बायलै र' दे माबानि गेरेमसानि भिडिअ रानिं र' दे दसे नायबाय था नोंसोरो बे गेरेमा बावा थांथारबाय माबाथारबायलै गेरेमसा लोगो जाबाय रिटार्न हरफिनलाय बेखौ आं कमेन्ट हरखादोंमोनदां रिटार्न हरफिन गोख्रै बेखौहाय गोथाव नङा ना बाजै गोमोनसो लावनाय बायदि नुबाय मा जायोलै नोंसोरो जागोन दे रिटार्न हरफिन ओमफ्राय मा होनगोन नोंनि लाव फिथाइखौ आनथाब ओंखारनो रोङाखै आं थैद फाग्लाफोर नायबाय था गेजेराव होना होनोसै आं गेरेमनि दाम जाबाय दै लागाव आवाया माथो बरिया फैथारदों बरिं ओमफ्राय सोर दंबावो र' आरुन मा ओंख्रि जाखो दिनु फाग्लि माथो दिनु नुदों माथो दिनु अनिता आइदिथ' हरनो नागिरदोंलै र' कमेन्ट खालामदे सोर आइदि सोरनो नांगौ कमेन्ट खालामहरग्रोदो दे लाव फिथाइ नङा बे बायदि मारसो नामारा सानदि मोगथाङाव मालायबा मौसम की मिलाई मैं खामा रखूं
अन खालामद' आइदि नांगौला आरो आइदि नाङाब्ला हरला मा दोनना जाग्रा जानायसै आरो मानसिफ्रा मा होननायनि आनिथा चेनेल ना माथो जाखो नायनोसै आं चेनेलथ' आरो चेनेलबा हरनायसै आरोना आङो हाब देखायबाय थासिगोन नामानो माखौ देखायनो देखायाखिसैरा आं नैलाय बेग होजोब्बायना नै माबानि आनिथानि भिडिअ रानिं दै आइदि हरनायसै आं कमेन्ट खालाम सोर सोर दं खोनासंखा आं बारा साउन्ड होआ इखौ बिसोर खामानि गैया महरालाय हेलौ उन्दुदोंसो औ ओमफ्राय माथो दहायनोलै होनदां ओमफ्राय गिर्जा गबाय ए औ दे आनिथा भिडिअ रानिं दै ओइस बसुमतारिया दिनैसो फार्स्ट मानि नुजाफैनो हाखोलै मारै बे दाइलिनि थामनिला थोद मानि गल गल जादोंब्रा आंनियालाय एमबिसि गैला नामासै मालायनि भिडिअआवलाय मा खि थांलाबायखोसि आनिथानि भिडिअ रानिं जाबाय ओंखायनो हराखिसै दै ओमफ्राय सोरनोबा नांबावगौ नामा सोरनो जोंनिया नै सोमदोन फैदो सोमदोना बोरो अनदान सोमदोन खोसोमथि मिलय माया गोरलै फाग्ला बायदि हरबाय था नोङो माजों खाजोब्बाय नामासै मानसिफ्रालाय खाजोबथोंसैलाय मा जाखाबाय
माब्ला मन' जाबावगोनब्रा जोंनालाय जोंनियालाय माला जाबावगोन आरो गैयानो जोंनिबो नोंसिनि बायदि नङालै जोंनि मिथिबायना ओइस बसुमतारी एसबि सफैनो हादों जोंनि हाय आब' थेंक इउ आंनि बेयाव नुजाफैनो हानायनि थाखाय ओइस बि बसुमतारी नामा ओइस बि ब्लग ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आब'नो जोंना मैथाजों नाथुरजोंसो दै मैथा नाथुर ओमफ्राय ओइस बिनि बेसेबां जाखो नायनि दे आङो आइदि नांगौब्ला नांगौ खोन्थाहरदे आं आइदि हरगोन सोर सोरनो आइदि नांगौ ओइस बिनोथ' नांखागौ आं ओइस बिनो हरनि आनिथानि थांबाय ओमफ्राय सोमदोननि थांबाय दै दानजाबाय आं ओइस बिनि हरनो ओमफ्राय माबानाया ओइस दार्लिंनि बेसेबां जाखो नायनां ओइस दार्लिंनि बेसेबां जाखो आयौ मालाय 2K बिस थांलायबावबाय औ 2000 दसनो बेसेबां थाङोलै इदिया हरलाहां नोंनो ओइस बिनो ओरैनो 2000 थांखाबाय ओमफ्राय मा होनखो फाजिमावफुनलाया नोंनोलाय नाङा नामा जिबथिना माखौ बुंखो फाग्ला आइदि हर आब'नो रब्रा हरदों नै दै मोनसे थांखाबाय दै नोंसिनाव मोनसे आं नै माबानो हरग्रोनि दै बैसागुनि माबा होलायनायखौहाय नायदों आं ओइस बिनिखौहाय ओमफ्राय ओइस बसुमतारिया थांलायबायदां आइदिखौ होनदों नांगौ आरो नोंनो हरखानायसो फाग्ला नोंनो हरखानायसोथ' आरो 29 दोननायसै नामा 29 जाबाय ओइस बिनि थांबाय दे र' ओमफ्राय आनिथानिखौ नायनोसै खोनानो आइदिसोलायनो आनिथा आनिथा आंनिया बेवहाय बारा आइदि गैला दे आं सोलायजोब्बाय दे दानजाबाय आं दाखालि रागानो थै मालायबा मानो हरदों मिथिया आं ओरैनोसो हरलाबायदों जेबो होनहराखै मा आयु ओइसबिया माला दानखो बियो आनिथा भिडिअ रानिं दै ओमफ्राय सोर सोर दं हरगोन दे आङो दे कमेन्ट खालाम सोर सोरनो आइदि नांगौ कमेन्टल' हरबानो जाबाय आया हर दे आब'नो हरगोन दे आयौ खर' दानफ्लांखाबाय नै सयथिबो हिनजावखौनो बिदिबाथाय बोरैबा मोनलायखायोलै आङो नै मा ओंख्रि जानाय आब' होनदोंमोन एसबिया नंगौ गोथाव आब' ओंख्रियानो मैथा नाथुरा दा र' दै माबानि थांबाय दै दानजाबाय आनिथानि ओमफ्राय मा दंना गैला आनिथानि नंगौ आब' नंगौ माबायालाय सोमदोना थांखो ना माखो ओइस बिनिखौ रानिं खालामग्रोनोसै दे आङो बिदिबाथाय बायोलै आं नोगोरनो मारै ओंखारफैजोबो
SBनि भिडिअ रानिं खालामनायसैलाय आङो। Mano जोंनि सफैनो हादों लाइक डन फ्रेन्ड थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मानो ओमफ्राय मा होनखो हरनि इस नांगौबा मा नांगौखो आब' ओंख्रिया आलु टमाट'सो मानो लाइक डाउन होनबाय दा ओमफ्राय सोमदोन बिटिवाइ जइन मिन्दों सोमदोन थांखोना माखो लोगो जानो थोनदों SBनि भिडिअ रानिं दै मोसानायनि 2 मिनिट बेसेबां र' 2 मिनिट 15 सेकेन्ड अनिता अन 90 जानायसै नोंनिया 90आनो जाबायदां र' नायनां बेहाय 90 थांबाय 90 जाबाय 690 690 दसे लानानै दानायसै आं 2 जाबाय थर्टी लाइक उसकी सुसुके से ऑन कर दो माखौलै वेरी वायरल यार शॉट मैं SB लोगो जादों थांखोना माथाय ओइस बसुमतारिया थांबायसोलैदां थाथेरायो फाग्लाया गावनावबो जि गोबाव थानो थिनहैयो आंखौ थांबाथाय मिनिदों जाम्बि थामनिला नोंनिखौ जायोमोन माथो थुमफा खर' SBनि रानिं जागासिनो दै SBखौलाय गुबुनाव होनायसै हां बसुमतारिया थांबायलै थाथेरायो फाग्लाया मान'आ खुदै गनायनि अन माबा जाबाय दै रानिं दान जाबाय दै माबा दै SBनि दान जाबाय दै आरो नै मोनसेसो बेखौबो लाइक होना हरनायसै हां सोर सोर दङ दे हरदो कमेन्ट नाङाबा नाङासै नांगौबा नांगौसै बे जोमाव फाग्लानोबोथ' नांखागोन फाग्लानो बोरो हरनायानो जाखायाखैहाय फान्था गारलाया बेनि भिडिअखौनो नायनो बाथारहां 1 मिनिट थेंक इउ 1 मिनिट भिडिअ होनायनि थाखाय SB on थेंक इउ अन थानायनि थाखाय नाया हरनाङा हरनाय जाबाय गाबनो नों गाबनो बारा गोबाव गैयालै आं बेसेबां जाखो टाइमावसो नायगासिनो 7:37 जाबाय अनिता अन
आं डिउटियावसो दं सो जादोंमोन दे दे दं आब'नो दे बे गरलाखौ नुब्लाथाय मिनिनोसो ओंखारखासैलै आङो मानसिखौनो बे दा बे मोदोमफुल गानो नामासो सोरबा नोंहाबो गानो देनां फान्थानि भिडिअ रानिं जागासिनो दं आनिथाने दा र' माय गाइस बाइस अके ओइसपि थेंक इउ आंनि एलबेआव दसे सम लाबोनो जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ बिजिबालाय बेस्थ'बालाय दे मोखांनि दान जाबाय सोरनिबार आनिथा बोरो मानावनो हरजोबखानायसैलै बे आइदिया नैलाय दान गोजासोखा अलखा मान'आबो सिरि मालाय 212 खालामनो हाबावबाय दा ओमफ्राय मा होनदों गरला बुजाबआ खुदै गबाय खोमानो खै नाम्बार 30 नाम्बारसो जागौमोनदां सान्दि ओमफ्राय मा होनदों राम भिडिअ कलाव मा नायनो बिनायमोन होनदों ओमफ्राय मा ओंख्रि जानायनो गुमै सोरखौ होनखो ओमफ्राय सान्दि फान्थाया खुदै गबायनो एसबि ओंख्रिया आलुसो नोंसा होनदों ओमफ्राय जोंनि मिलन सफैनो हादों मिलन र' दै आं बेनिफ्राय भिडिअ रानिं खालामना होग्रोनि आं आनिथा बोरो आनिथायालाय आनिथानि बे दान्स जाखाबाय माथो ओमफ्राय एसबिनि आनिथानि इयो गासिबो सोलायजोबखानायसै आं दसथा इसोरजोंहाय सानैल' गरलानि थांखानायनिसो ओमफ्राय मिलननिबो थांखाजोबनायनिसो मिलननो आयौ खेनसे हरजोबखादों आं मिलननिबो र' होमब्लाबो चेक खालामनि दे आं मिलन नोंखौहाय थोदसिमा थाबथालायखोब्रा अलखा आं सोलायनि आइदि आनिथानो हरनां आइदि हरनाङा आइदि हरनाङा आंबो नोंनिया गैखाला गरला नोंनो खेनसे 10था ना बेसेबांबा सोलायनायालाय 10था उनावहाय हरबावनायालाय आं र' नोंनो खेनसे हरनायालाय आनिथानो हरनां माबानिबो मोनलांखादों बोरो आनिथा कमेन्ट खालामसै ओमफ्राय मा होनदोंमोनथाय लाइक दोनदों ओमफ्राय फान्था सोरनाव माला मा बिनाय होनदों ओमफ्राय अनिथा अन हर दे आब' नों हरगासिनो दं 30 नाम्बार एसे लदब जागोन बे नों ओमफ्राय आब' मोदोमफुलाव गानहोनाया गलाब सिलार गोनांलाय ओंखारा माखो ओमफ्राय आं खामानियावसो दं होनदों अके दे मिलन ओमफ्राय गरला सान्दिनिसो बेयो लावहोजोब्बाय बालाखौ फावगारबाय बाय ओमफ्राय आइदि हरनाङा होनबा ओमफ्राय फान्था बाय लावहोजोब्बाय नामा नों सान्दिखौ मा कमेन्ट बारबोखो गैला जोब्बाय आं बाय आरो मा कमेन्ट बारबोखो
mano दावहोजोब्बाय बाला आङो जोमावहाय गरलाया मांखो सानजि नोंनि सोरनामा बे ओमफ्राय जोंनि मिक्सेल हायनो थेंक इउ आं एडभान्स जाफैनो हानायनि थाखाय मिक्सेल ओमफ्राय गितिका बसुमतारी जोंनो सफैनो हादों 14 लाइक दनकि थेंक इउ गितिका लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय इसिया बि गुमै आलु टमाट'सो आंनाबो होनदों ओमफ्राय गरला एसबि बिलरिया ओमफ्राय बि गुमै ओमफ्राय मानो सानफ्रामबो नायोना आं आनिथा अन ओमफ्राय मिक्सार लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मिक्सार ओमफ्राय गितिका अन ओमफ्राय माबाया बसुमतारी लिबि जोंनि सफैनो हादों जोंनि आदा सनाया लाइक दनो थेंक इउ ओमफ्राय दे आंनिनो नोंनिनो दिनसै नामा ओमफ्राय बेयाव फिसाला सानदि नों सानिबारिनि नामा आयौ सयसो एलबियानो हारसिं अफ जानानै थांदों ओमफ्राय दासो खालामफिनबाय आं फाग्ला बिदिसो जाबाय ओमफ्राय थांखो अबेनिफ्राय गैलालै आं मिथिला आं मोनाखै आंनिथा जोमाव नाया मालायनि होद आं बारलांनायसैलै लास्टनिफ्राय थांसै आं मा होनखो सान्दि गल गल जाबाय माबा एलबियानो दानदोंमोन ओमफ्राय जोमाव कि जादखा नोंबो होनदों ओमफ्राय गितिका ओमफ्राय अफ जायो बे आंसो ओमफ्राय मानो लेबु लायथार माल नोमफा खालामबाय थादों गितिका खुरना होबा जाखागोन ना ओंखामखौलाय थेट फाग्ला ओमफ्राय सोरां एसटि जोंनो सफैनो हाय होनदों हाय सोरां एसटि ओमफ्राय मा होनदों लाइक दन थेंक इउ मा खबर होनदों मोजां खबर मा ओंख्रि मैथा नाथुर ओमफ्राय जोंनि गितिका मा होनखो सोरां टिभिया होनदों सोरां एसटि टिभियानो नै खारजोबाय आं लाइकखौनो होआखैना माथो लाइक मोनसेबो बावाखै दा आङो ओमफ्राय एमएन सफैनो हादों जोंनि मा ओंख्रि सोलाखो होनो जोंनि ओंख्रिया माबासो मैथा नाथुर आरोना ओमफ्राय जोंनि सोरां इस्तेमांखौ गिति सना होनो ओमफ्राय गिति खि मा ओंख्रि हो गिति खि होनदों एमएनआ ओमफ्राय एमएन हेर' मा खालामदों होनदों सोरां इस्तेमा फागलि सोंहरबा होलायबाय नालै आं हेर' नङालै सोरां एसटि होनदों एमएनआ थै आखाइ एमएनआ आं हेर' नङा होनदों नै माने नोङो जाखो नोंलाय जों मा मोनखो बे सोरां एसटिआ भिडिअ नायथारा दाना मन' जानायनिफ्राय कमेन्टखौनो नुला होनो ओमफ्राय नोंगौ आंनि थाखै होनदों सोरां एसटिआ जोमाव आरो भिडिअ नायला होनना रायहरदों नै सोरां एसटिखौ सोरां थोद जोमाव
जावग्रासो गावआ मा नायो दे नो ओमफ्राय सोरां हिन्जाव फाग्ला नो ओमफ्राय एमेना मा आयौ मालायसो सोरां एसटिया होनना बुंदों। आं दासो ओंखाम जादों ओमफ्राय दाननो बोरैबा मोनफिनबाय उदैया। ओमफ्राय मा होनखो जोमा नुला दाना नोंनि कमेन्टखौनो होनदों सोरखौ होनखो जोमावा। ओमफ्राय एमेना मा होनखो सोरखौ होनखोब्रा हो सोरां एसटिनो जोमावसो एमेन सना नों आंखौ नुदोंब्ला माथो होआसै दे होनदों। ओमफ्राय दिनैबो दाख्लैबो आपल'ड होदों माथो कमेन्ट नुवाखै होनना बुंदों जोमा। ओमफ्राय सोरां एसटिया एमेन सना नों खावनो होनदों होनना बुंदों। ओमफ्राय जेनेबा खिलिअ नार्जारि जालायबाय लोगो नोंहा खिलिअना बाब खरग'आ दंफैयो नामा खरग'आलाय इहायलाय जा फाग्लाखा खरग' दंफैयो नामा इहायलाय जालायबाय नोंना एनो गाय खरग' दंफैयो दां बहायबा आंनि माबा फरायबाय थानायखौ खोनानोसो माबाखादों आं माथो होआ मा होनो होखायो सोरां एसटि बिमा होनना मिनिबाय। ओमफ्राय सोरां एसटिया सामफ्रामबो नायनो हायो नामा जोमाव फाग्ला नोंनिबो कमेन्ट गैया माथो आं बेसे बैसि दं नामा सोरां एसटिया ओमफ्राय खिलिअन इमेना मा होनखो सोरां एसटि होनना बुंहरबाय बेख खिलिअन सल दंफैयो महाबा नायगासिनो इयो नै खिलिअन खरग'सो खायो खरग'स दे खरग' बे माबायाव थुना होलाय रोङोबा बे लाइकआवहाय सोरां एसटिया लाब हरबाय खरग' दंफैयोदां नायदों नायखुमादों आं इसोर अहायबा दंफैखायो खरग'आ अहायबा जिरायनानै दंखायो बे सोरनावबा। ओमफ्राय मा होनगोन सोरां एसटिया एमेन आगै नों आंखौ हाबायाव ना मा नुदों होनलाय मासबादाव ओमफ्राय आं सिगां एथ' नायबाय रिटार्न कमेन्ट नुयैनि नायला आंबो होनना बुंबाय खिलिअना न'यावनो दं आयौ खरग'आ न'आवसो दंबावो सोर नायदों नोंसोरलाय। ओमफ्राय मा होनो सोरां एसटिया आफै सानजिमा प्रफाइल सोलायबाय थायो सिनायनो गोब्राब जायो नोंगौ। ओमफ्राय खिलिअना मा होनो हारसिंनो आयै खरग'आ नायनाया जा मिनिदों आं थांनोसैहाय जोमाव नोंनि भिडिअ नायनो बायो होनना बुंबाय। ओमफ्राय एमेना मा होनखो आं नोंखौ नुफेराखै सोरां एसटि नामा सोरां एसटिया नायला खुगाफोराजों होग्रा जानो। ओमफ्राय सोरां एसटिया मिनिबाय। ओमफ्राय सोरां एसटिया मा होनखो बांद्राय गाज्रिसो
होनोब्रा नोंलाय होनना बुङो। ओमफ्राय एमेना मिनिबाय। ओमफ्राय खुगाया होनना बुंबाय सेलेस्टिया। ओमफ्य भिडिअ'याबो मोखांबो नुवा। थोद जाबाय इदियाव नुवाथ' आं स्क्रिन माबासो होदों। ओमफ्राय फेस माबाबो होजायो। ओमफ्राय फेसियेल होआखैना आङो। ओमफ्राय बाय सानजिसना अके दे सारा इस्टि। ओमफ्राय मा होनदों दैमु जोंनिया दैमु ब्लग सफैनो हादों। गुड आफ्टारनुन होनदों। गुड आफ्टारनुन सारा माबा दैमु ब्लग। मा ओंख्रि जाना फैखो दैमु। ओमफ्राय फेसखौ हो नै बिदियावसो नुयो फेसआ नै खरगराम नै एलाय फिसासो नुयो नै फेसआ। आंसो माबा फेसनि होआखैना र' मालाबा फेसनि होबा नाय। ओमफ्राय एमेना मा होनखो बड' सोरां ना मिनिबाय। ओमफ्राय दैमुआ मा खालामदों नै एलबि होनलाबायदों आंबो नोंसोरबायदि। ओमफ्राय मा होनखो एमेना सोरां मा र' होनो र' दसेबाव होनना बुंदों। ओमफ्राय दैमु सना मा खबर होनना बुंहरबाय नै जोमाव फाग्ला। ओमफ्राय थायाहाय जोमाव थानायाव होनदों बाय होनना बुंबाय। ओमफ्राय दैमु ब्लगा दंहाय मोजाङानो होनदों दैमु ब्लगा। ओमफ्राय किलियना मा नाम मोनलायनो खरगरस खरगस खरग' खरग' मिनिनो ओंखारदों नामा नोंबो किलियनखौ खरग'। ओमफ्राय मा होनदों नायबाबो नाया नुयो जोमाव फाग्लाया हिन्जाव फाग्लाया जोमाखौ होहरबाय। ओमफ्राय सोरां स्टिया रागा जोंबाय सोरां मानो होनना बुंहरबाय एमेना मानो होनना बुंहरबाय। प्रिति बासु अन ओमफ्राय सोरांनो नानि मोजां बुंबा माबा रागा जोङो होनना बुंहरबाय। थोद नोंसोरो बिदिल' दावराव जायोलै आंनियावहाय फाग्ला बुलायलायहैदोलै नोंसोरो ज' इउटुब खुलिग्रा मोनसे फांसन खालामनानैहाय सोर हायो नायथारनायसै आं भिडिअ खालामलायना होनायसै। ओमफ्राय कमेन्ट सोर दं खरग'आ नायदोंना नायाखै जाखो कमेन्ट हरबाय थालाय दे खरग' दङब्ला। खरग' नायलाय बुथारदों आरो आं नोगोद मिनिनो ओंखारदों दिनैहाय खरग'खौहाय। माबा खरग' मिथिंगाया बेबायदि खालामनो रोङाखैनो माबा भेरिफाइआनो जायाखै होनदों। मारै गावनि नाम्बारजोंहाय भेरिफाइ जायाखैबा दस्रा नाम्बारजोंहाय हिनजावनि नाम्बारजोंहाय होलाय हिनजावनि नाम्बारखौ होदो दा ओमफ्राय बिदि खालामहोदो खरग'। हिनजावनि नाम्बारजोंबो होजायो गुबुननि नाम्बारजोंबो खुलिजायो भेरिफाइआ आंनि बायदि होजायाखै होनदोंदां। ओमफ्राय नै मानसि नुबानो भिडिअ नायनायनिल' जुद मोजां बानायब्ला मानसिफोरा नायगोना मानि बेलाय फाग्लासो जाम्बा होनना बुंबाय। ओमफ्राय जोमाव दायो र' थांजोब्बाय भेरिफाइ जायाखैनो सासे इयावनो जोंनि गामिनि आंनि बायदि खालामनो नागिरदोंमोन। आं जेबो बुंलानो नोंहालाय सोरबानो बिदि बुंनांगौ फाग्ला मानसिफोरखौ बिदि रागा फोजोंना लायो। ओमफ्राय आंनावसो डिस्टार्ब जानोसै ओमफ्राय आंखौसो मा होननोसै। ओमफ्राय नुग्रा मोनायानो होनोमा ब्रा आंहा हारसिं न'खर सालायनांगौ जायो सोर बिजि थायो आं एफा बुंबा बुजिया सिरियास मोनो जोमाव होनदों। ओमफ्राय
नोंनि LB-आवसो बुंनोसै ओमफ्राय बिब'दआव सफैनो हादों जोंना बिब'दआवलायनो बड' जोंनि लाइक डन होनना बुंबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बड' काउन्ट्रि ओमफ्राय जोंनि दैमु ब्लग ओमफ्राय मा होनो ओइबाय ओखिनो लागाव ओमफ्राय सानजित ना सानजिंगा आगै गाज्रि दामोन बे जोमावखौ रावबो मोजां मोना फाग्ला रागाव जोंबाय मिनिहरबाय ओमफ्य जोंना बि काउन्ट्रिया मा होनो बड' काउन्ट्रिया माखो फैबाय ओखिनो नोंगौ ओमफ्राय दे कमेन्ट ओखि नोंसोर खालामनांगौ ना आंसो खालामनांगौ कमेन्टखौलाय नोंसोरसो खालामनांगौ ना आंसो खालामनांगौ जाखो बिब'दआ चेनेल ना माथो ओइ बिब'दनिखौहाय रिटार्न हरफिनलाय आंनो नै आं कमेन्ट हरनि आंनाव हरफिनखा रिटार्न सोयो 33 जाबाय 34 जानोसै आं नोंनो नाइस होना होनायसै मिस कमेन्ट हरना होदो दे बेखौ रिटार्न हरफिन आंनो सोर दं कमेन्ट खालाम ओमफ्राय सोरां दाउजो होनना बुंहरबाय बड'स मा काउन्ट्रिया ओमफ्राय नोंखौबो मोजां मोनग्रा दंबा आंखौ मोजां मोनग्राबो दं होनना बुंबाय दानसै र' बेसेबां जाखोथाय नायनोसै आं मिनिटखौ मिनिटआथ' गैलालै दा आंथ' नुला र' नायबाय नायनि 1 हावार्स जाबायथ' आरो बेसेबां जाखो दानिया हले मिथिला दहायनो नायनांगौमोन आंजों अल खासो सान्दिनो नै आंना मेसेज हरनाया कमेन्ट हरनाया ओइ सोरां सना मा जाखो नालाय नोंखौ गाज्रि मोनग्रा दं आं बुङासो लोगो जाहर कमेन्ट हर आं बोरैबा मोनजोब्बाय खरा साजोबो गासिबो अल जानोसै आंनो ओमफ्राय नांगौ मिथिला आं LBखौ नागिरगासिनो मैथ्रु फिथाइ थाइनोखौ नुना सोरबासो सानदोंमोन आं इसोर मिक्सेला नोगोर फाग्लाखा आरो मिक्सेल फाग्लाया ओइ गान बेसेबां जाखो 69 दाबो आयौ माथो थिरायबाय ओमफ्राय दैमु ब्लगा मा होनखो सानजि आइडि हर होनदों आइडिया सोलायनांगौसो दै आं रं सोलायनो मोननै नायसङा ब्लु होनाय दंखायो दै आं अन जाना दं दे मोसानाय नायदों सान्दिनो अके दे नायबाय थादो दे हाब नायलाय प्रफाइलाव मा लागायदों सान्दिनो आंबो नायना फैबाय ओखि नालिनाव माखौ नालिनाव नायखो जोमाव सालथे होनना बुंबाय दैमुनि भिडिअ नायनो दे आङो ओंखाम जाफैफिननो मोनबाय आं सि दानि दै दसे
दा होनायसै सार्सखौ खाथां गालिदों सरिखौ demo video running đây ID họ sandi demo nó sandi má nữa ID họ demo nó sandi nó họ cái sinh khai demo họ đang ở đây demo họ đang ở demo họ cái sinh này video running đây sinh đây khá xong đây một trong số dịch năm học sinh của lại ăn sao có nó cắt thành nó bắp này đây video dan sampai deh di mana amai seneba ID nama 5 ID horna ho di mana 5 ID nanggo bisang tangke 93 थाबाय थ' आरो 93 थाबाय दे र' 93 थाबाय ओमफ्राय सोर नांगौनो रंजालि सफैनो हादों नै जोंहा मा होनदों लाइक डन सानदियाखै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा खालामदों नै सिसो फानगासिनो दंमोन आङो सि फानदों दे आङो र' सि फानगासिनो दं आङो सि दै मोनोल' नामा रंजालिनिलाय मोनलांखाबाय इखौ रंजालियानो सिगांनो फार्स्ट हरजोबखादों आंनो जाय फैया बेसो मोना जायया फैबाय जायहा लांग'जोब्बाय मालाय आइडिया हाय बे मा एथ' गिदिर बाफैदों आंनावसो ओइ सेराव Mau ID hot ndeng. Mai selama salte jamau ndeng. Rojali on. Mai ro đây. Mohai manhai demo bro. Sama salte ndeng. Demo comment holai. Demo sung. Dihoniang. Mixel light nang ada nang kada nananggo kanda do nanggo la nanga Mixel di mabura angko tenjan se manusia buंबाय आं बुङासो होनो सानजि ओमफ्राय ओंखाम जाबाय ओंखाम जाबाय दहायनो जादों ओंखामा दहायनो जादों दहायनो नोंसिनालाय मा ओंख्रि मिक्सेल नोंसिना मा ओंख्रिलै मिक्सेल मा ओंख्रि कि सब्जि बानाय र' बानायाखैसि आंबो सार्च होनांगौआनो दोनबायसो आङो नै लाबोबायसो आं आइडि हर दैमु ओमफ्रायथ' दैमुआबो दैमुआबो नोंनि नामा दैमुआबो नोंनि नामा र' हरदों आं र'
हरगासिनो दे नायनो र' भिडिअ नागिरदों आखायाबो बहायबा थांदों भिडिअ रानिंआव भिडिअ मोनि आयै बेहाय हाबजागोन हाबजायाल' जालायखायलै आं भिडिअ रानिं दे दिमुनि हरदो ब्रा आइदि आं अनख'लायै माथो एखुथा खालामनो आंखौलाय माथो हरगोन र' नै दिमुनि रानिं खालामला र' 5 जासिगोन 95 लागाव जलायबाय नामासै बेलाय एखुथा दा खालाम नोंहा हरदो दै भिडिअ रानिं दिमुनि रंजालि अन मेक्सेल अन आंनोबो हर हाब र' बिदिबालाय दिमुननोल' हरनो थिनदों नालाय दिमुनावसो होग्रोजोब्बाय आंहा बिनि माबालाय माथो गवाबोरा महायथो थाबथाहैखो दैमुनि दानजाबावबाय दे मोनसे ओमफ्राय सोरनो दंलाय मेक्सेलनो नागिरनोसै दै गयबुरो मेक्सेल खथाय गिल' मेक्सेला थांखोना माखोलाय मेक्सेला थांखोना माखो भिडिअ रानिं खालामनायाव आइसक्रिम बायना लायदोलै जानोसै हा हरदो दहायनिया बुरो दहायनियालाय हा ए लाखियो र' दै आं लायनि ओमफ्राय फैसायालाय मा माय दोनो फात्ता मेक्सेल हरगासिनो दे अन दानजाबाय मेक्सेला थांखोना माखोसाय थांगोन लाखिहर गोख्रै थांबाय ना माथो बाबा आइसक्रिम माबा मोखां आसिना हरै साहेला खारबोनाया जनालि नों मोनजाया मोनजाया नों रंजालि भिडिअ दानजाबाय दै ओमफ्राय माबायाव बड' सब बाबाखौ आंनो बड'नी नागिरना हरो ये कटी है यो कितना है 10 सोर बिदिसो स्ट्रबेरी ये नायसै गथा तो 10 টাকা না 50 টাকা কি 10 টাকা দে বগাটা দে বড় কেটা দুইটা দে আমি চাই নাই বলা খলা না বলা বগাটা দুইটা দে 20 টাকা আছে নাই দে 20 টাকা আর ওইটো লাগে বলে দেখ অরেঞ্জ নাকি ay ang hasa salah coming बिरि बड'नि रानिं जागासिनो मेक्सेल दान थांबाय मोनसे
खाबाय ना नाय खाबाय जुदि ला सोरगोलै लिंहरदो सोर बिदों बलि फाय बायना होआखै दंनायालाय दं ओमफ्राय बोरोथो आइ गलै नाय नाय लांफै हो लांदो मालाय बिफा फिसा फिसाखौ है हो जिखानायखौलाय हरबाव नामा आङो हरोब्ला हा रब्रासो बिफा होयोना मायोबा household Didi on thank you on keren play chap loko आइसक्रीम खाएगा क्या बोलो मैं दे दूंगी household join me join हो जाओ household Didi मिक्सर के साथ माबे दंहायो मिक्सरनिखौ नायनां आंनि अब्ला दोनैया मिक्सर दान जाबाय दै ओमफ्राय बि बर'निखौ नायनां बर' दान जाबाय household Didiखौ साम household Didi video running household ko udah bisa begini udah hanya kayak gini galing mau coba dulu baru dekat gue susah banget kadang दाना नोंनि एलबियाव फैला मानो आंनि एलबो फैला सोर जाखो बे दाना आंनि एलबो फैलांग्रा खिलियन आयौ मा खालामदों मेदामनो ओइ खरग' आइसक्रिम जानोबा लांफैदो आइसक्रिम जानोबा आइसक्रिम जानो जों नै मालाय आइसक्रिम जागासिनो दं फिफा फिसा आइसक्रिम सोर मानो फैला जाखो टुमि कमेन्ट फैसा household लाबो जानो लाफै household Didi वीडियो डान हो गया रंजालि मोनजों बि बड'नोबो हरबाय माबा बड' काउन्ट्रिनोबो हरबाय मादों रंजालि मा ओंख्रि होनदोंनो जोमावलाय बोरो दङ दे आइदि नांगौबा हर ब्लु होबाय दे ब्लु होबाय माला दो थांखो बाथा गैया खरगा एलबोनायबो रा ओमफ्राय र' दै मिक्सेल आं आइदि हरबावनायसै दै सोर दं कमेन्ट खालाम मिक्सेलनि भिडिअ रानिं खालामबावनि आं आइदि मोनसे हरबावनां
Kilian आंबो YouTube खुलिनोसै Kilian blog ha जागोन नामा खरग दे Kilian blog खुलिनोबा लोगो जाहरदे बैसोरनो बिहरदे दे लोगो जानो बिदो आं नोंनो मा होबाय दै बिसिनि बायदि गोथां होबाय आं जाहरदो इसोरजोंहाय Kilian खि गोरा ब्लग खुलि फाग्ला आरो जोबा होहरबाय दे लोगो जाहरदो दे Kilianजोंबो लोगो जायोब्ला सापर्ट खालामदो दे Kilianखौबो आं ब्लु होखाबाय दे Kilian रोंगोना रोङा खरखरस मिक्सेलनि भिडिअ रानिं दै 1 दान थांबावबाय 89 जासिगोन मा 69 जासिगोन आंनि LB आव फै पापरसो फानफै नों दाना मा होनखो बुजिलालै आङो Kilian इदि लायथिदों खुलिया खरगआ मिनिनोसो ओंखारो आं रोङालैनो नोङो नै खरग ओरै आंनि मबाइलाव नायबाय था दे नै नोंनि इदि गोथां होखाबाय दा आं नै बिसिनि नामाव थु दै बिसिनि नामाव थुदो दा ओमफ्राय नैबे गोजौआवहाय नै बिदि ओंखारो दा मोननै ओरै लाइन ओंखारो दा नैबे go to channel बेहाय थुदै बिदि ओरै थुदो दा नायना लाग्रो ओमफ्राय बिदि थुबाय दा इसिनि चेनेला फैबाय आंनिथ' नै बिदि साबसक्राइब खालामखानाय नालाय ओमफ्राय नोंनि खालामाखैबा नैजों ओरै थुदो आरो ओरैहाय थुदो साबसक्राइब खालामदो नै बिदि अलावहाय होना होदो रोंबाय ना रोङाखै माबा थांबाय दै मिक्सेल 1 दान माबा थांबाय दै मोनसे हाउसहल्ड दीदी जो कमेंट कोई ऐसी तो हाउसहल्ड दीदी को वीडियो देखो देखता हूँ मैं अभी खरगो मिनिनोसो ओंखारबाय आं खरगोखौ अन गाबोन खरग'आ भिडिअआनो गैया नै बहायबा खुलि आइडिसो नै भिडिअआनो हगाराबा ओरैनो सोरबा लोगो खालामगोनहाय खाफोर बानाउन समाव रोङोलैसो रोङोलैसो होनदों रोङालैसो होनदों फाग्लि रोङोलैसो होनदों रोङोलै होनगोना रोङालैसो होनदोंथ' इयो रोङैलै मिथिला खुलिलाबाय होग्रा हंगारगोन नों भिडिअ हगाराब्ला नोङो भिडिअ हगाराब्ला ओमफ्राय नों ओरैनो साबसक्राइबल' लानानै जायो नामा हाउसहल्ड दीदी भिडिअ रानिं बड' 6:30 LBआव फै मा नाम ओमफ्राय नोंथ' LBआ मा नाम होयो खि गोरा ब्लग आंजों लोगो जादोनो थोद मोख्रा जेबो अनबो दोननो मोनै बालबो मोनै गंनै गाहाम लायो ओमफ्राय गंनै दोनाबा माइ माथो खालामनांगौ गोदाव सोराव दा होनलै जागोन सब जागोन मादाम खरग'आ असल दीदी मिक्सेल क्या बोला समझ नहीं मिक्सेल के साथ ज्वाइन हो जाओ बोला था मिक्सेल ने आइसक्रिम जाना गोरसावबाय जानोबा खरग' गैला नै जाजोब्बाय दाखुराया नै बालन्दा खथाय किल' होनदों बेखौ बहायमोनथाय बेखौथ' आं ओरैसो थांनायसै खथाय खिलिय आरो
सेस खाजोबनांसिगोनसो आं नै जालाङाबा gaya sengraya sekala nubala tadun kusbolo जागोन फान्था बा जइन जादो दे जइन जा रोंखायो दा नोङो जइन खालामहरनो खालामहर दे हिनजावा दा खथियाव बरिया बेनोसो जाम्बालाय मा जाबावगोन रा दिनैनो सयना खियना थ' बयना बेलाय माथो दोंसेल' बे माथो दोंनै दोंथाम एन्जय गर्नु हुन्छ है गर्नु राम्रो हुन्छ त लाइसारसि यारिया हैस बेहायबो जनासो दंफैयो नामासै नै जना दंफैजोबो माथो आंनियालाय खोन्थालाय मा बायदि जइन खालामो नामाव थु नोंनो होखाबाय आङो गोथां होखाबाय नामाव थु जाया लोगो जानो लिंदों बे बिनि नामाव थु ओमफ्राय नामाव थुनानै फार्स्ट नाम्बार ओंखारगोन लाइन ओमफ्राय सेकेन्डनि माबायाव थुनांगौ ग टु चेनेलाव थु ग टु चेनेल बेहाय थुना हो ओमफ्राय बेहाय थुना होबा बैनि चेनेलनि नामा ओंखारफैगोन नोंनाव ओमफ्राय बेवहाय साबसक्राइबार खालामनो थिनगोन साबसक्राइब खालामनो थिननायाव खालाम ओंख्रि गोदान नै 2024नि ओंख्रि गोदान आंनिया सबखासो खुगा गोखा मोननायलाय सोब बुस्थु जाब्लानो गोखा जाबाय था आइसक्रिम एबाराव नोगोद जाखादों दाखालिबो स्कुलावहाय होबाय जुसा लोंनायाव गगासो मोनाखै दे आङो खब बसनानै दंखासै आरो दुगैबावोसो आङो हराव आसागारि हा रोंबाय ना रोङाखै ए बिसो आंनो ए दासो ए बिसो साग्रे गैला फैथ'बाय दे ना चार्ज गैला फैथ'बाय दे दे मिक्सेल आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ होननायसै आं नोंखौ बाबु मिक्सेल बाबु दा खिलियना जानो रोंगोन ना रोङाखै जाहरदो दे जाहर खिलियन थोड़ा सा क्या करना पड़ेगा सयाबिनजों दाउदैजों माबा खालामद्राखौ नायनाय आं इसे जायाखिसै बेखौ बोनांगोनसो मिक्सेल जइन डन मिक्सेल लोगो जाबायमोन नै मिक्सेल साब डन होनबायनो रंजालिबो हाउस हल्डाबो लोगो जाबाय मिक्सेल थांखो ना माखो खालामबायनो खालाम नोंसाजोनि मोसानायखौ हगारा हो खरगराम नोंनि फिसाजोआ देन्जार मोसानो गोरोंखाना मिथिंगाया आंनि बायदि माबा होनो रोङाखैनो एलबि होग्रा बानायदोंमोनो ओमफ्राय भेरिफाइ खालामनांगौ ना बे भेरिफाइ जायाखै आरो नाम्बार होनांगौ नाम्बार होनानै माबा मोनसे खालामबावनांगौ कमेन्ट खालामनांगौ माबानांगौ कमेन्ट हरबायला भेरिफाइ जाबायबा नाम्बार होबानो जाबाय आरो ओमफ्राय बिदि भेरिफाइ खालामखांनानै 24 आवार्स नांगौ जायो कि हासिखौ मिक्स कर लेना है रिपर्ट फैराव सुबासो मिक्सेल होनखोना माखो आंनि सं खननायखौ लाबो गोरगोन र' लाबोब्रा नोंनि संखनायखौथ' लाबोना नोंनि मेथाइ खननाय नोंनि माबानाया नों गिर्जाफ्राव खनखायोना दे नोंनि भिडिअ नोंनि माबाखौ आं खेबना होग्रा जागोन भिडिअ आं खनला ओमफ्राय नों हगारग्रा जादो हगारग्रा जा आं लानानै भिडिअ खालामना होग्रा जागोन
आं दाहाय मोनसे गित खनग्रोनो दे खनदो ओमफ्राय नङा नोङो मोनसे जानला मोनला 1 मिनिटनि भिडिअ हगारलाबो जायो नों दस्रा बायहेरानि भिडिअफोरलाबो ओमफ्राय नोंनिब्लाबो जेन'बा मोनसे 1 मिनिट बा 2 मिनिटनि भिडिअ हगारलाय ओमफ्राय नों बे भिडिअजोंसो नोंनि भिडिअखौ नायनानैसो साब खालामगोन नालाय बिसोरो बे भिडिअखौ नायनानै जइन खालामब्लासो माबानाय नङा रा माने आनसाबसक्राइब जानाय नङा आरो नोंनि दा भिडिअ गैया मा गैया माबा खालामदों दा साबसक्राइब खालामदों दा बे दाहायनो बोरैबालाय जोबफिनजोबनो हागौ खमायलांफिनजोबनो हागौ बेखायनो भिडिअ हगारथारनांगौ 1 मिनिट नायोब्लाबो जाब्लाबो जायाब्लाबो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जायो जों मावबा साब खालामबाय दा आंखौ साब खालामबाय दा आंखौ होनदों हनै खालामलाय अमा बेदर लायनो होननाया जोंनि गैया खान्थालजों जानो होननाया दाखालिनो गावनो लाबोनो होनबाय गैया बुरजा लायाबो गावहा दिनैलाय बेसेबां मोनखो फैसाया 300 मोनबाय नोंसोरो दा माथो आदा बेला माथो बेखौनो आदा बेला माने फ्रि मावना होबाय जासिनोसै साब खालामबाय दा आंखौ नोंहाय मिक्सेल रिटार्न प्लिज मिक्सेल चली गया क्या मिक्सेल ओमफ्राय सानजि आइडिया बोरोनो आइडिया नोंनो हरजोबखानायनिसोलै रंजालि नै बायसो नै आइडिया नै बायसो दं आं बेखौ बोरै हरनो हागोन एलबि होनायाव नै बेखौ रावबो मोनाखै आरोना बेखौ रावबो मोनाखै बेखौल' रावबो मोनाखै आं जोमावसो आरो आं सोरबासो साननाय इसेबां खालामबाय जोमावबानो बिदियावसो एरलाङोथ' माबाया हारसिंबो एरलाबाया बिदि एलबिफ्राव गिदिंब्लासो थाब एरलाङो मास मोनथाम मोनब्रैजोंनो नोंने 1K नि खाथियावबो थांनो हागौ नों जयेन खालामनो रोंदोंब्ला मोजां जयेन खालामना लादोंब्ला नोंनिया मास मोनब्रैयानो आंनो मास मोनब्रै बा मोनबाजोंनो नोंथां 1K थांनोबो हागौ आंनिबा मास मोनब्रै नांसिगौआनो जादों 1K मास मोनबायानो थाङाखै मास मोनब्रैल' थांदोंदां मास मोनब्रैयाव 1K जादों किलियन कमेन्ट हरदोरा दे हरदोरा हरदोंना हराखै कमेन्ट हरनांगौ दै भिडिअ नायदो दा भिडिअ नायनानै साबसक्राइब खालामदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे हरनांगौ दै नाइस बा नाइस नों जायखिया मोनसे हरनांगौ होमब्लासो मिथिनानै बैसोरबो नोंनो हरफिनगोन बिदि गिदिंबायनांगौबा खरग'ने गाबोन समफोरनो 100 200नि खाथियाव थांनांगौ गाबोन समफोर माने थाब जानायालाय माने माबा जाफिनगोन आरोना होमब्लाबो गाबोनफोरनो 50 60 जन बायदि थांनो हागौ नै सिदा दा थाखा सिखाव लायजागोन नङाला नैबे माथो एथे जादों मानो बिदि जादों ओमफ्राय फुरा एडिं कमेन्ट हराखै दे जोमाव बानो कमेन्ट हराब्ला मिथियाथ' थाल जेब्ला नों कमेन्ट हरगोन अब्लासो बिसोरनि नोंनि कमेन्टआ बेसेबां थांगोन ना बियो जयेन खालामबाय कमेन्ट हरबाय होनना बुंगोन आरो होमब्लासो सिनायगोन लागाव माथो ओरैनो खाथारनाया जायाखै
माथो जायाखिसै दा mana nih tolong daga comment hora comment खालामफिनदे नामा जोंनि बिस्वजित हेलौ सफैनादों थेंक इउ आंनि लुनो जाफैनायनि थाखाय बिस्वजित ओमफ्राय फान्था अन फान्था अन
Aduh, semuanya mak kalau udah sandi, sedang si yang komen kedeng sir manoa kenapa? Kau bayang kita nang si ane kita ada nang kita lagi sana simpan bater sana negara gornei sebelah bang stang hendang gornei lo sana sih English nam se koro bese gobaw za bejwng dan bagan mana zero ragu gila deh kerja mansifra kerja tak okram Aduh. Sedang melapung nalakada Kaiso tang sodang sinang jagan Ya pakro Ya bar Adis tu ha nanggu bara nangabatai ta Esto Mobile phone है esto pone करनो कर देना Hau gai na ha hinara. Saya le heo gai bra gura saya Sập xương Gì khar Thế bị khăn một lột phía. Kiki ase Kiki mas asinyat ये गंदी ले हम न्याय कह रहे हैं इसलिए हम न्याय दिलवाएंगे इसलिए क्योंकि हम कह रहे हैं हम महिलाओं को हर साल महिलाओं को 1 लाख रुपए देंगे क्योंकि हम कह रहे हैं 16 लाख रुपए आप Ini गिदिंगानो नै हमें बिमाफ्रासो माबायाबो मा होनो बस यही तो कह रहे हैं हम कह रहे हैं कि जो स्कीम्स हैं इनसे आपको बाराफोरा दानायब्रा ओरैहाय माबा खोनाहोसिनोबो नोगोद खस्थ' नाङो
Này nơi đi thăm hay nơi đi ra về mà đúng một khang sư ôi thập thân này biết thằng lưng nó khai thập ra này không tới làm một khang sư này chứ cái đứa con đi câu kìa bỏ đó nữa đây là bên là nasi một cái nasi câu kìa chị hầu dưới bên khả năng ngủ buộc trâu hừ nếu bà khỏe này ngọc chú bay đi ra khi lama là mình đi được abo ya abo jadi jarang berapa karena cái thằng đấy à còn của nó hay ai cứ là không lấyอยู่ไม่ได้ก็คุยnó cái bà em gì ơi ba đây hay như phải nữa đông ayo bodoh बोलदेवजी भैया आ गया मेरी एलबी में थैंक यू भैया से मेरे एलबी में आने के लिए हेलो बोला था हेलो कैसे हो
इतना दिन से आज अमित साथ मिल गया on दोनना खामानि मावदोंमोन आं दासो लांफिनदों मबाइलखौनो कैसे हो आप मैं ठीक हूँ भैया आप कैसे हो खाना हो गया क्या हाँ हो गया खाना हो गया भैया जी हाँ खाना हो गया ओए बलदेव से जॉइन जा बलदेव भैया किस से जॉइन हो जाओ मैं तो ऑलरेडी है तब ऑलरेडी था अभी तो ऑलरेडी है मैं भैया के साथ आपका कैसा है आज हालचाल भैया जी अभी कैसे हो आप भैया चले गया क्या भैया जी लाइक नहीं दिया तो दे दो आपने मुझे ज्वाइन नहीं किया हाँ किया है भैया जी ये देखो मैं तो आपके साथ ऑलरेडी है देखो ऑल पर है ये ऑल है कि नहीं ये ऑल है कि नहीं ऑल है अभी अभी ऑल है आपके साथ में ओमफ्राय मा होनखो थांबाय आं दे एमबि गैला थांदो नांथ'ला नोंखौ बलदेव भैया बलदेव कम जॉइन मी बोला है वो बोला रहे हो जमाने बोला रहे हो भैया को दा मोनायाव एलबि फैनांगौ फै दे हो दे हाबाब खि जाग्रा हो दा होखा होआब्लासो नोङो बे खि जाग्राया होनो नागिरा गोबादै सोलाग्राया नों जि खारदो होनब्ला नों खारदो होनबा थांबाय आं बलदेबा जॉइन जानानै कमेन्ट हरब्रा नायो दोनांसिगोनलै आंबो एलबिखौ दोनायसै नामा बेसेबां जाखो नायनोसै बाय दे दो दालाय बेहाय महाय नुबावगोन आं बाय आप मुझे ज्वाइन कर लो मैं रिटर्न कर दूंगी रिटर्न कर दूंगी बोला भैया को ज्वाइन करो बलदेव भैया को ज्वाइन करो रिटर्न दे दो अभी भैया उसको मैं भी आपको ब्लू दे दिया ज्वाइन हो जाओ जल्दी
जानांसिगोनहाय दे बाय बाय लादो बय बिदिनोसै आं बाय बाय